How much baht? 100 baht. 100 baht. 1,000 baht. Oh, what is this called? What is this? Yeah. Yeah. What is this? สลัดปัก Salad papa. Okay. One please, one. ๆ once Yeah, one. Yeah. okay 1 minute นะ Yeah. รอแป๊บ Yeah. นะคะ Yeah. Hello welcome ทำข้าวผัดได้ไม่ออกหน้ามึงแน่ๆเลยอ่ะ Wow, wow. Yeah. เตือน Yeah. เราใช้ตำนานถามดิ Boa, Thailand fra, vedi Shimwar, everybody mountain. Boa. Everybody mountain, fra mountain. Thailand fra vedi no. Nunggu, ara belek. Bahar ne ba vedi no. Thailand ne ba vedi no. Ara Amerika ne ba vedi no. Orang bayi be India ni bahar ni fra. Mana India ni side ni fra. बिसोरो बिदिनोखा बिदिनो मावखायो जोंना बिदिनो सिमावखायो बवा माथो सिमावदों दे माथो सिमावबाय थाखो माबायदि फिसियो नै बिदि जाल होनानै दाउखौ फिसिबाय आरो दाउ दैग्राखौ बिदि बानायनांगौ माने नोंसा न'खरनि मानसिफोरा गोजान गुवाहाटि शिलं तेजपुरफोराव थांबोला माने दाउखौ बिदि फिसियाब्ला दाउआ अनेक गोमागोन आरो है फैसा र' हेट माने नोंसा न'खरनिफ्रा माने तेजपुर गुवाहाटि थांबोला दाउआ आलाय सिलाय जायोना गोमायो माने बिदि दोनग्रा बानायना लाखानांगौ माने बिदि दोनबोला नोंसा तेजपुर गुवाहाटि शिलं क'क्राझार थांबोला बे दाउआ गोमाला ओंखायनो दाउआ गोमाला माने बेबायदि गैयाब्ला दाउआ आलाय सिलाय बायदि खारला गुरला थांबोला नोंसा न'खरनि मानसिफोरा नोंसा फेमिलिफोरा तेजपुर गुवाहाटि क'क्राझार थांबा दाउआ आलाय सिलाय गोमागोन बेनिखायनो जाहाबो बिदि बनायदों जाहाबो माहाबा क'क्राझार थांनांगौ गुवाहाटि थांनांगौ तेजपुर थांनांगौ बेनिखायनो बिदि बनायना लाखादों माने जाहा न'खरनि मानसिफोरा गोजानाव थांबोला दाउआ गोमाला बेयावनो थाबाय हासिगोन बेयावनो थासिगोन अमायाबो नै अमाबो गैला अमा दोनग्रा गैला बेयाव बेनिखायनो बिदि बनायना लानांगौ माने फेमिलिनि न'खरफोरा गोजानाव थांबोला दाउआ गोमाया आरो जेनेबा दाउआ गोमाया फेमिलिनि न'खरनि मानसिफोरा गोजानाव थांबोला दाउआ गोमाया बेबायदि दोनबोला लकेल गोजा बेनिखायनो बिदि बानायना लानांगौ खस्थ' मोनो दाउनो जेनेबोला बिदि बानायना लाफानो तेजपुर गुवाहाटि शिलं बायदि क'क्राझार बायदि गोजानाव थांबोला दाउनो आदार होनो माने आदा गोदां जायो आरो माने बेनिखायनो बिदि खस्थ' खालामनांगोन बिदि खालामबाय दाउआ लकेल गोजा नै